Halo. Gaoni metaijjw start खालामसै नङा होमबा? गावनि मेथाइ दोंसे खननानै आङो दिनैनि बे हारिमु बिलिफांखौ जागायनो सानदों। एसे मोसानानै हेफाजाब होनांगोन दे। आदैमोन मोसागोन ना? एसे गसंदो दे, गसंनानै मोसायोब्ला आरो साबसिन मोनगोन। जय महाशिवरात्रिनि जय शिव भवानी। थैंक यू। Halo. एसे लासै लासैजों जागायबाय नङा होमबा एसे उनाव लासै लासै थांगोन दा मोसानोसो गोसो दङ ना गैया ना गथ'सो नायबाय थानोसै ना एसे मोसानाया हेफाजाब होनोसै मोसायाबा खिन्थु
खननो गोसो जाया नङा होमबा मोसानाय नुयोब्लासो आरो गोसो गुदुं जायो नङा होमबा लन्थ्रा लन्थ्रि एसेबां समायना समायना सेंग्राफोर दङ आरो लोगोसे सिख्लाफोरबो दङ नङा होमबा सिख्लाफोराबो खना खना एसे खोमानाय दङ जेबो नङा मोसानांगोन खिन्थु दे एसे मोसानो हानाय गावनि मेथाइ दोंसे खनबाव लादों बेनि उनाव गुबुननि मेथाइआव एसे आगबारिलांगोन मानोना जोंना रायजोफोरा एसे मोसानो होननानैनो फैदों नालाय नङा होमबा नंगौना नङा एसे मोसानायथिं थांनो एबार